10,000 साबस्क्राइबार जानायनि फिसा केक हानो नागिरदों। टेबोलाबो मोजां गैया जोंना, मोजां दोननोबो केक दोननोबो। हेलो लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। जों दिनै जोबोद खुसि आरोना, जोंनि चेनेला मानो होनोब्ला 10,000 साबस्क्राइबार जाबाय। बिनिनो 10,000 साबस्क्राइबार जानायनिनो जों दिनै एसे न'आवहाय 10,000 साबस्क्राइबार जानायनि फिसा केक हानो नागिरदों। मोनसे फिसा सेलिब्रेसन लाखिदों आरो। बेनिखायनो नोंथांमोनखौ भिडिअआव जोबजासिम थाबाय थानो थाखाय खावलायहरनाय जाबाय लोगोफोर। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। केक हानायनि हाबाफारिखौ जोङो सुरु खालामनोसै आरोना लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जोंना नै दिनै 10K नि केक फिसा हागोन नालाय गासिबो जमा जाजोबखाबाय। जोंना नै टेबोलाबो मोजां गैया, जोंना मोजां दोननोबो केक दोननोबो। दा बेयावनो जाब जुब खालामसाबनोसै आरो। नोंथांमोना जोंनि भिडिअ लोगोसे थालांबाय थाबानो जाबाय। नायलांबाय थादो भिडिअखौल'। Dia. YouTube channel नालाय दिनै जोङो 0निफ्राय लानानै 10K बा 10,000 साबस्क्राइबारखौ जों मोननो हाबाय आरोना। गासैनिबो सापर्ट खालामनायजों आरो बयनिबो अनसायनायजों जोंनि चेनेलखौ जों 10,000 साबस्क्राइबार मोननो हाबाय दिनै। दा जों बिराद खुसि मोनदों बयनिबो सापर्टखौ मोननानै, बिराद गोजोननाय मोनदों आरो गोसोखौ। बेनिनो जों दिनै फिसा सेलिब्रेसन लाखिनाय जादों 10,000 साबस्क्राइबारनिनो। जोङो दिनै फिसा केकखौबो हानाय जागोन आरो। दा आदाया फंनैसो बुंहरदो। नैबे दिनैनि समाव मबाइल इउटुब चेनेल सालायनायनि गेजेरजों 10K साबस्क्राइबार जानायजों लोगोसे नैबे दिनैनि समाव मोनसे केक हानो नागिरदों। दा बेनिखायनो जों साफ्रोमबो रायजो राजाखौ नङाबाबो बिदिनो कয়েকজন गामिनि मानसिफोरखौ लानानै दिनै बेखेवनाय हाबाफारि लाबाय। दा खोब गोजोननाय थाबाय। दा बेबायदिनो लासै लासैनो आरोबाव गोजौआव दावखोलांनो हाबावो, बेनि थाखाय गोजोननाय जासिहरबाय। दा दानि जुगाव मबाइलनि जुग, जोङो माबा मोनसे खनायाव जोंनि बर'फ्रा बेबायदिनो जौगालु थायो एबा माबा मोनसेयाव गोरिब एबा माबा मोनसे दुखु दाहाफोर जानानै थायो। दा बेखौ नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो जों बयबो मोननो हायो। दा बेनि थाखायनो आं आंनिफ्राय जोबोद गोजोननायखौ मोनबाय। दा आं बारा गोबावबो माने बुंनो सानाखै। दा बेखिनिखौनो बुंनानै आं साफ्रोमबो इउटुब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरबावनानै एसेयावनो गोजोननाय थाबाय। थ' लोगोफोर, जों बिदिब्ला जोङो दिनै केक हानायनि हाबाफारिखौ सुरु खालामनोसै। जोङो केकखौ हानोसै आरो। नोंथांमोना जोंनि भिडिअआव लोगोसे थालांबाय थादो, जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो।
खांगुलायबाय दा बुंखारा आंनि बेखौनो दां बारा रोंलायलाङा बेखौ आया बेखौ माबाया खिदुहायनो गैया खांगुलाय दहायनो होफैनांगौमोन रोङासै ओरै दौनायखौ खिथादो रा ओरै दौनायखौ खिथादोब्रा बोखानाय जादों बोखानानै जादो नै बिसोरनो बे फिसा फिसानो दौफैग्रोदो दे नै बोखानानै दौहर खोमसि नुदों आं खेबनोसै जानायखौ नै माखौ नै आखाया दे बांद्राय माबा नाङा दे हानानै मोनसे रानना होदो एसे गाव गावबागाव जाथोंसै नांबावगौसो ना फैदा खुनजा खुगोद दायला सोखादो मस्लानाय औ ओरै दाउ बयलार फुदुंग्राफोरनोबो बाबा नायनोसै जिरायदो दे केक जालायलायदो साहाबोथ' फुदुङा जिराय बिराजै नाङानो होनायानो गावनो आं दाननांलायबावो जोंना केक जाग्राफ्रा गासिबो फिसा फिसानै ज' जानानै दंजोबखायो गिदिरफ्रानो गैया अबा हाननांगौ बावसो थोरसियाव र' दे आं हाग्रोनि दे र' बिमायाबो बोखायालै जानाय दा मोनगोनलै हनै माबा हाग्रोदों हाननोसो गाव हाननानै जानो गावहासो सिगांथारलै बियो हनै मुथुमबो फिसा ना हरगोन मोदायफोरनो हरगोन दे बिसोरनो हरग्रोथारदो दे मानिथारा बिसोरो बिमानो दाङो हो बिमानो होदो हनै आयंआ आइडिया मोनदों ना मोनाखै आयंनो हरदों नै आयंखौ एसे नायनो हाला बायदि मोनथारबाय आं हरग्रोथारदो आयंनो औ आरो मानसि हिसाब खालामबाव गोथाव दा थान्दा मोनहैलायबाय माथो ओमफ्राय माबा लाबोआखै ना बाबा बिजार आरो बेबायदिनो जौ सिङाव गाखोनो हायोबा मोनजाबावथों औ दा मोनसे फिसासो नालाय बियो फिसा 10K-निल' गोजौआव थाङोब्ला 50 बा 20सोआव जोङो हाबावगोन आरो बिदिनो जों खालामलांबाय थागोन हानाय सेलिब्रेसनखौ नोंनालाय लोगोफोर दिनैनि बे केक हानाय भिडिअ'आ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना जोंखौ इयुनावबो बेबायदिनो सापर्ट होलांबाय थाबावगोन होननानै जोङो जाबाबो जायाबाबो दिनै फिसा सेलिब्रेसन लाखिनायजों लोगोसे जोङो केकखौ हानो हाबाय आरो जोंनि केक हानाया साक्सेसफुल जाबाय नोंथांमोना नुखाबायानो लोगोफोर हायोब्ला भिडिअ'खौ शेयार खालामना होदो गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामलांदो आरो जोंनि बुंनांगौआ एसेनोसै दिनैनि भिडिअ'खौ जोङो एसेयावनो फोजोबनाय जासिगोन जोङो लोंग्राफोरखौ लोंनायनिबो सुबिदा होबाय आरो ओरैनो गामिनि मानसिफोरखौ फिसा फिसौखौ जोङो एसे लोंहोसिगोन आरो दा लोंनो बिबाय थादोंमोन नालाय सिगांनिफ्रायनो जों बिसोरखौ फिसा एसे लोंहोनोसै लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट खालामनायखौ जोङो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों गोसो गोरबोआव
नोंथांमोन सापर्ट खालामोमोनब्ला जोंनि चेनेला दिनै बिदि 10,000 साबस्क्राइबारसिम थांनाय नङामोन लोगोफोर नोंथांमोना जोंखौ बिदिनो इयुनावबो सापर्ट होलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि